everyone, good morning. दिनैनि भिडिअ'आव अबेनि सायाव नोंथांमोना आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ। थेवबो आं खनसे बुंनानै होनो लादों। दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय आं थांनाय मडार्न जुगनि मडार्न सिख्ला मिउजिक भिडिअ' शुटिं लानायखौ फाइनालि दिनै रिलिज जासिगोन। दिनै 4 जेरै जों बुंदोंमोन बेबायदिनो जों 4 तारिखआव आपल'ड होनाय जासिगोन। ओमफ्राय बिनिनो एसे फिसा सेलेब्रेसन दङ, बेनिनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामनो होननानै आं दिनै ब्लग भिडिअ'खौ लाबोनाय जादों। थ' आं दायो थांनो थाखाय रेडि जाबाय। नोंथांमोनाबो भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबाय थादो आरोना लोगोफोर। Setiap begitu kan? Oh, di sini betul di sini. Jangan ada video begitu apa lagi? Ya, pulang benar. Mobil tahu. Malah ingin dikirap deh.
maling juga. Ang sani juga kurang ya. Boleh ang ibar sani. Mesti kalau jauh. Komen naik kayak nama. Ada nih, mana ini jaga semua, mana dari kayak mana, tapi nih saya ada dari feedback, feedback. Pasti. Ini sing lalai ya. Sebentar, meni vlogger nih bicara di mana kan nih? Di sini, maksudnya Di sini. Monica. Baik, finally main restoran dंफैयो ओमफ्राय जोंना भिडिअआ आपल'ड जाबाय आरोना लोगोफोर yang main restoran मोनफैबाय दहायनो मोनफैखादों केक सेक हाखांबाय ओमफ्राय दायो भिडिअआ फाइनालि आपल'ड जाबाय नोंथांमोना लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन ओमफ्राय बेनिसिम गोबांनिफ्राय गोबां अनसायनो होदो माने भिडिअआ जोंथ' जोंनिफ्राय बेस्टखौनो लाबोदों दा नोंथांमोनासो मिथिसिगोन जोंनि भिडिअखौ बोरै जाखो थ' जेडि प्रडाक्सनाव थांनानै नोंथांमोना दानि चेक आउट खालामहैदो आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै होगोन अननानै भिडिअखौ चेक आउट खालामहैथां ओमफ्राय लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम आरोना लोगोफोर थ' आं गोबां सम भिडिअ लाबोनो हायाखैमोन मानो होनब्ला आंहा मबाइला एसे गाज्रि जानानै दङ आंनि मबाइल नङा दाबो मादारनि आइनि मबाइलजोंसो आं भिडिअ ब्लग बनायगासिनो थ' केमेरायाबो एसेबां मोजां नङा जाबायदि क्वालिटि नांगौ बेबायदि नङा थेवबाबो आङो आंनि बे सेलेब्रेसनखौ मेम'रिस हिसाबै नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामनो होननानै आं ब्लग भिडिअखौ शुट खालामनाय जादों आरो भिडिअखौ आपल'ड होनो थाखाय आखायाव लादों थ' लोगोफोर आंनिफ्राय मोनसे बे फिसा रिकुवेस्ट नोंथांमोनाथ' आंखौ जोबोद खम समनि गेजेराव गोबां मानि अननाय होदोंमोन खिन्थु आंसो मोजां भिडिअफोर लाबोनो हायाखै माखासे प्रब्लेमनि थाखाय दा आं चेनेलखौ माने गोदान भिडिअफोर आपल'ड होनो थाखाय आखायाव लाबाय आरो आंनि चेनेलाव शर्ट मुभि आरो ब्लग आरो बायदि बायदि भिडिअफोर नुनो मोनगोन थ' आंनि भिडिअखौ आंनि चेनेलखौ नोंथांमोना अनसायगोन होननानै मिजिंथिदों थ' आं दिनैनिफ्राय कन्टिनिउ भिडिअफोर लाबोनो नाजागोन जा आं हायो बेसेबांखिनिखौ आं भिडिअफोर लाबोगोन ओमफ्राय थाबैनो नोंथांमोना आंनि बे चेनेलाव शर्ट मुभि नुनो मोनगोन माने शर्ट मुभिया स्क्रिप्टआबो जाखाबाय ओमफ्राय जोंना शुटआल'सो बाखि बैसागोनि सिगांबो जानो हागौ नङाबा बैसागोनि उनावहालागै शर्ट मुभिखौ नुनो मोनगोन जोंहा एक्ट्रेसआव थागोन आगै फन्थस्रि ओमफ्राय एक्टराव जोङो दासिमबो डिसाइड जायाखै जोंनि रायलायनाया खिन्थु जोंनि रायलायनायनि बायदिब्ला साक्सेस जाब्ला नोंथांमोना नुसिगोन थ' बेनोसै जोंनि शर्ट मुभिखौबो थाबैनो बे आंनि चेनेलाव नुनो मोनगोन थ' आंनि बे चेनेलखौ नोंथांमोना खनसे अनसायनाय होगोन होननानै मिजिंथिदों थ' जेसेबां हायो शेयार आरो लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामगोन होननानै मिजिंथिबाय ना लोगोफोर थ' दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादों माने भिडिअआ जोबाखै दे मानसिफोरजों दे नों थाबैनो भिडिअ आं दे Boleh.
ओइ फांखा होनाङा जोंनिखौ गसंनानै जानायखौ एसे देखाय बैसोखौ देखाय जेनेबा रोंसिनो जाखो 미스티 나오네. 그렇지. 의칭 맹 하나. 내는 하나. Angin kelana nih sampai. Ini udah kayak gitu. Ini video besinsiman yang makasih bagi video berkong labak layasai baik dah ang video ni link description aku nanti dengan video ko besok tu juga ada to jadi semua yang ada thank you so much ada kawan macam blog kawan macam video tapi juga mungkin nanti missing ciber na lagu to ang di channel ko gamang buku pa mo sige nan min tidak ada like share comment subscribe comment nanti missing ciber na lagu to missing thank you so much.